मालायखौसो मानसि बुयो होनो बिसोरनो मानसि बुयो बिटिसिआव गोजोन जौगानाय देरहानाय नांगौब्ला हाग्रामाजों था बिपिएफजों साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो फोरमाय जासिगोरबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै फैखाबाय आङो दिनै रावनिबो सायाव बाथ्रा बुंनो नागिराखै एसे आगोलसो बिटिसि जेनेखि दाखालियाव बिटिसिआवहाय माने लकसभा क'क्राझारनि नंगौ क'क्राझार लकसभा बियाबनि इलेक्सन जानायनि सिगां जोंना मुगानि थान्दै जेनेखि बिनान्जय ना मा होनो बिनि नाम मोजाङा बिथाङा इउपिपिएलआव जइन जादोंमोन दा बिथाङा मानि थाखाय इउपिपिएलआव जइन जादों मा जादों बे गासैबो दिनै बाथ्राखौ बियो दिनै बान्दोखौ दिनै सिफायजोबबाय होजोबबाय सेस इउपिपिएलनि सिंनि बाथ्राखौ बे बुंफुरना होजोबबाय इउपिपिएलआव जइन जानाय लोगो लोगो बिथाङा दिनै क'क्राझारनिफ्राय दिनै गावनि न'आव फैबाय बिथांनि न'आ गहपुराव होननानै बिथाङा फोरमायनानै लादों आरो गावनि बिखुनजोआ क'क्राझाराव दा बिथाङा गहपुराव फैनानै गावनि मुगानि थान्दै फेस टु फेसआव बे लाइभ फैदों आरो बे लाइभ फैनायाव बिथाङा डिटेल बाथ्राखौ फोरमायनानै होजोबबाय दिनै जे इउपिपिएलआ मा इउपिपिएलआ सोरनो थाखा होआ आं नोंसोरनो डिटेलै होगोन नोंथांमोना हयथ' माखासे भिडिअखौ नुबाय बिथांनि पेजआव आरो डिजिटेल बड'लेण्ड पेजआव नोंथांमोना नुबाय जानो हागौ थेवब्लाबो नोंथांमोना आंनि बे चेनेलनि गेजेरजोंबो नुगोन जे बिथाङा जे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना नोंथांमोननि मेगनजों नायनानै खोमाजों खोनासंना लाबानो जाबाय बिथाङा बुंनाय बायदिबा जे इउपिपिएलआव जेबो आं गैया मिथिबायना जायफोरनाखि मानसि बुग्रा इउपिपिएलआव थानानै जेनेबा लैहोरखौ बुदों ओमफ्राय आदा प्रहलादनि न' खुबैफायहैदों बे गासैबो इउपिपिएलआनो मावदों होननानै बिथाङा बुंखाबाय एकदमबारे दिनै साखार बुंखाबाय आंनि बुंनाय राव नङा बे मिथिबायना सोर बुंदों मुगानि थान्दैया बुंखाबाय मानोना बिथाङाबो इउपिपिएलआव दंमोन नालाय दिनै बिथाङा मोनथिजोब्बाय ओंखायनो जाय मानसिया मानसिफ्रा मानसि बुदों लैहोरखौ बुदों प्रहलादमोननि न' माबा खालामदों बिथांमोनाबो फैसा गरसेबो मोनाखै होनना बुंदों पार्टिनिफ्राय बिसोरो फैसा गरसेबो मोनाखै नाथाय दिनै बिपिएफआसो मालाय होननानै बुंदों बिथाङा बिपिएफआसो मालाय दाखालि इलेक्सन जोबनानै 15,000 सासेयाव राननानै होदों होननानै बुंदों जे बिथाङा मानि थाखाय हाबा बे बाथ्राखौबो बिथाङा फोरमायनानै होखाबाय नङा होमबा जे बिथाङा माने मन'नावसो थांदोंमोन जाहैबाय मन'जोंसो थांदोंमोन मानोना गाहा आखाइना माबा मोनसे सोरबा आखाइ बायदों नामा बिनि एसे फैसानि नांगौ 800 थाखा फैसानि थाखायल' बिथाङा थांदोंमोन 800 थाखा रां दा इउपिपिएलआव मा बुस्थु इउपिपिएलआ देरहायाखै होनना बुंदों इउपिपिएलनो रावबो भट होआखै सोरबा एनडिपिफ्राबो भट होआखै हाग्रा सेरनि मानसिफ्रा माने इउपिपिएलनो भट होआखै बिसोरो दिनै जाहैबाय मा स्ट्रं रुमाव बिसोरो 2 नाम्बार खामानि मावदों स्ट्रं रुमाव बिसोरो माने सोलायनानैसो दिनै इउपिपिएलआ देरहादों होननानै बे बाथ्राखौ दिनै बिथाङा बुंबाय मुगानि थान्दै बिथां रिपर्टारा बिथाङा फोरमायनानै होबाय दिनै एकदमबारे लाइभ भिडिअ होदों दै लाइभ भिडिअ आंनि बुंनाय नङा नोंथांमोना आंखौ बुंनो सानो जानो हागौ खिन्थु आङो दिनै बिथाङा मा बुंदों आं नोंसोरनि भिडिअखौ दा उनाव होगासिनो दंखायो आं होजोबगोन बिनि भिडिअखौ बुंनायखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आङो मानोना बे भिडिअखौ आं डिजिटेल बदलाव मोननाय लोगो लोगो आं बिनि लाइभखौ नायदोंमोन ओमफ्राय आं जोबजासे नायाखैमोन आरो बेखायनो लोंनायल' होदोंना ओमफ्राय सिगारेट सोबफुंनाय बिदिल' होनायखाय मा बुङोब्ला बेलाय होननानै सानै आं नायाखैमोन नाथाय जेब्लानाखि डिजिटेल बड'लेण्ड माने नुबाय आंनि पर्टेलावहाय माथो होख्लायजोब्बायलै आसुरा नंबाय आं सेस माखौ दोनखायाखिसै गासैबो बुंफुजोब्बाय इउपिपिएलनि सिंनि गन्दनाफोरखौ बेयो बुंफुजोब्बाय सोरबा दाउ गोसोम बिबा ना फिसिनो थिननाय माबा मोनसे थिननाया बे बाथ्राखौ बिथाङा दिनै फोरमायनानै होबाय आंथ' मोनथिया बिथांजों मोनथिसिगोन आरोखि सोरनाव मा नाम दं पार्टियाव थानानै बे थ' बिथाङा बुंनाय बायदिब्ला इउपिपिएलआ जेबो गैया आरो नेक्स्ट समावबो इउपिपिएलआ देरहानाय नंखाया इउपिपिएलनो रावबो भट होआखैमोन मानोना बिथांमोना बोरैबा बासुगाव ओरै सालाखाथि अबेबा बिथिं थांनानै मा होनदों स्ट्रं रुमाव मा खालामदोंनो 2 नम्बर खालामहैदों आरो बे स्ट्रं रुमाव 2 नम्बर खालामनायनि थाखायसो दिनै इउपिपिएलआ देरहादों नङाबा जयन्त बसुमतारी सारा देरहाखायामोन बे बाथ्राखौ बुंदों जेब्लानाखि प्रमद बर'आ अमित शाहखौ लोगो हमनानै फैदों अब्ला बिथांनि माने खुगायानो गेवखायाखै जाहैदों आरोखि सिङावबो मा जानानै फैदों मिथिया बे आरोना गतिके दिनै नोंथांमोना आं होनोसै नङा होमबा आं मानो बुंबाय थाबावनो फेक गतिके मुगानि थान्दै जोंना ब्रादारा दिनै इउपिपिएलआव हाबनाय लोगो लोगो बिथाङा इउपिपिएलआव मानो हाबदों आं हाबाखैथ' इउपिपिएलआव मानि थाखाय हाबफानो गोनां जादों बे गासिबो बाथ्राखौ बिथाङा फोरमायनानै होदों गावनि लाइभ भिडिअनि गेजेरजों स' बे लाइभ भिडिअआव मा बुंदों बेखौनो आं नोंथांमोननो भिडिअखौ होना होगोन आङो भिडिअखौ होनानै होनोसै नोंथाङा भिडिअखौ नायदो लोगोफोर बुजिना लाबानो जाबाय मोजाङै खोनासं एकदमबारे मोजां खोनासं नायदो आं हाबाखैथ' आं इउपिपिएल हाबाखैथ' बुंनो थिनदों बुंदों मालाय जायगायाव थाहैनाय
आं सिगांनिफ्रायनो गोबां ट्रेनिं मोनबोदोंना होमबाबो 8 बोसोर थादों नोंसोरनि जायगायाव बिसोर खामानिखौ माबायदि मावो मिथिं दावथिं खुंबाय फैसा बरनबाय जाबाय बेल' दा जे हाबबाय बक्सिनलाबो बै खुसिंग्रा गुदुङाव जेरैहाय दै लुयोबा दैखौ माने बै बाला गोराना सोबजोबोना थिग बेबायदि बुस्थु मिथिबाय आङो एमएलए रबिराम नार्जारि बेजों प्लास बै कुमन्त बिनि फिए बे 800 थाखा हरैनिसो आं दुखु मोननानै मनसारजों फैनो नागिरदोंमोन आङो मिथिबाय आं इउपिएलखौ मालाबाबो सापर्टबो होआ होनायबो नङा सिगि जानानै एसे जेनेबा फंनैसो बुंदों बिसिनि अफिसाव थानायाव लैहोर बुनाय बे प्रहलाद ब्रह्मनि न' खुबैख्रुबनाय गासैबो सैथो गोजा मिथिबाय आं एभ्रिथिं मिथिजोबो बिसोरनि इनचार्जआ सोर दैदेननाय बेफोरखौबो मिथिजोबो दाख्लै जयन्तआ थैबाबो देरहायाखै मिथिबाय प्रमदआ अमित शाहखौ लोगो हमहैखांनायनि उनावबो बेनाव खुगायाव रावबो गैयामोन मेगनबो गेवामोन अफिसाव फैदों गावसोरनि सेन्ट्रेल इउथ अफिसाव लाब गैया इउपिएलजों थानानै केस होथोंना होथों जेलाव थाना जागोन केस होथों जेलाव थाना जागोन मिथिबाय जों सैथो मानसिजों सैथो बायदि जाजानो लुबैयो खिन्थु बिटिसिखौ बासायनोबा बिटिसिनि रैखाथि नांगौबा प्रमद बर'जों दाथा हाग्रामाजों था हाग्रामाया बिराद सैथो मानसि ओरैबायदि सैथो बेयो ना गावखौ बावसोमनानैबाबो मालायखौ सिबिनो हायो आं दाख्लै बिपिएफखौ दुखु मोनाखैथ' एमएलएखौसो दुखु मोनदों आं आखाइ बायनाय 800 थाखाल' बिदां बावनो हराखै आरो बेबो आं प्रमदजों थांनो होननानै थाङाखै आं बै मनसारजोंसो ओरैनो खामानिफोर दंबा रायलायहैनोसै होननानै ओंखारदोंमोन जोंनि बिदि गफुरनि आबसुफोरखौ सनितपुर बिश्वनाथनि आबसुखौ जों दुखु मोना हजोंनि बायदि केरेक्टार नङा मावसे मावना मावाखै होनग्रा नङा जोंना नैबिनि आबसुआनो बिमा बिफा बायदि आबसुआ लाख थाखा हर कौटि थाखा हर होनबाबो न'खरनिफ्राय गैयिबाबो हरगोन नै बिथिं नोंसिनि बायदि थगायसुला नङा आं हाबाखैथ' आं इउपिएल हाबाखैथ' बुंनो थिनदों बुंदों मालाय जायगायाव थाहैनाय आं सिगांनिफ्रायनो गोबां ट्रेनिं मोनबोदोंना होमबाबो 8 बोसोर थादों नोंसोरनि जायगायाव बुनो हायो हमनो हायो जायनि सरकार बेनो राजा नोंसिनि क'क्राझाराव खुनु ल'आनो गैया प्रमदखौ रायनाया आंनि आसि फिसानि खामानि नैबेनि बुनायावनो पुलिसफोरानो बासायहैदोंसो बुग्राफोरखौनो हले फैसा होना बायजोबनाय बेखौ सरन्जया मेनेज खालामदों जेलावल'सो दोननो हागोन लांजेननायाव खनसेल'सो बुनो हागोन जों चेलेन्ज दाला जोङो बिराद फाग्ला मानसि जोंना गोसोआ जायखौ सानो बेखौ मावलाबायो थैनोबो गिया लाजियाबो जेबो गैखायाबो जाय गोसो हमथानो हादों बिसोर माहाजोन जादों जाय गावनि माखासे उइक पइन्टफोरखौ दोनखुमादों बिसोर मानसि जादों सार माबा माबि होननानै खिन्थु जों सैथोजों सोलिग्रा मानसि सैथोनि अनगायै आलदाखौ जों सुखुआ जोंना नंगौखौ नंगौ नङिखौ नङि कंग्रेसजों बिपिएफजों लोगो जा इउपिएल होनबाथाय ना खारनाय बायदि खारखायो रावबो मोजां मोना रावबो भट होआ हाग्रानि मानसिफोर रावबो भट होआखै जाय बनलाय लायनो मोनाखै जाय ना माबा माबि हमना फाननो मोनाखै बिसोरसो फोथांबाय थादोंमोन ना एनडिएफबि बेकग्राउन्डनि मानसिफ्राबो रावबो बिसोरनो भट होआखै हाब्बाबो स्ट्रं रुमाव थांना मावजोबनायसो बे खामानिया दाख्लै देरहानाया ओरै सालाखाथि बावखुंग्रि ओरै बासुगाव साइडथिं मा समस्ति दंमोन बिथिंजायल' मावनो हादों आलदायाव देरहायाखै लाब गैया आरो आं खोन्थादों आंखौ जेलावल'सो लांगोन बुगोनल'सो बैसोर मोनबा बुनोबो हायालै दमानो गैया आयै दाथ' आं एक्सनारफोरखौ आं लाबोजोबनो हायो जोंना मा माथाफोराल' अके होनदो आं लांजोबगोन आथोनाबो मोनाखै दाख्लै बिपिएफ ना इलेक्सन जोब्बाय मालाय 15,000 हरबाय बिसिना मानसि बुलायलायग्राफोराबो आथोनाबो मोनाखै दिनैसिम मोनाखै 4 तारिखआव बेदर जाहैनोसै होनबाय दाउ गोसोमा गैया बैथ' थेबगाङाथ' खुगाबो गेवा मेगनबो गेवा माबा सोरबा हाइजें गायदों बे i10 ना i20 बायबायसो होनहैबाय जों आबसुनि 5,000सो बेखार गथ'फोर दं बिसोरखौबो नायनांगोन नोंसोरखौबो नायनांगोनसो होनबाय उनावहाय दाउ गोसोमा
हाइजें गायदो ना फिदो माबा माबि जाबाय एक्सनारफोरा बिदि मावनो हायो नामा जाय जेरैबायदि फिल्डनि बेबायदि राहा होब्रा सरखार जानानै दा हो खिन्थु खोथाजोंल' बुंना बोरै जागोनलै BTC आव मा जौगानाय फैखो दिनैसिम 5 बोसोर जानोसै नै प्रमदनि सरकारा मिथिबाय आं देरहा होनो हायो नैबे डिलिमिटेसननि खोथाखौ नायगोरनि डिलिमिटेसना बेसेबां सैथो जायो डिलिमिटेसन गैयाबा BPF गथा गथा 40-40 फैगोन खुनु खोथा गैया इउ फेल होनबानो खारखायोलै जेरावबो खारो बे ना गोथाङा जेरै खारोना इउ फेल होनबानो बेबायदि खारो दाख्लैनि खोथाखौ मिथियो RSS नि इसिबां गिदिर फैसा फैदों रावबो MLA MP सोरबा EM सोरबा MCLA सोरबा CEM आबो फैसा होआखै RSS नि फैसा गोजा दाख्लै इलेक्सनाव जयन्त देरहालायनाया बेखौबो बिसोर बाहायख'नो हायाखै मानसि मेनेज जायाखै देरहानाया भटजों रावबो देरहायाखै BPF आ देरहादों आमखासार देरहादों खिन्थु MLA आ खानायदोंसो गोरोन्थि खालामदों आं बिनि थाखाय सारखौ आं दुखु मोननो हाया आं सारखौ लाबोफिनगोन 100% लाबोगोन नोंसोर आंखौ जौ फाग्ला होनो ना मायो बेजों खोथा गैया खिन्थु जों सैथो मानसि सैथोनि थाखाय जों नाङो केस होग्रायाव बिराद माहिरना बैसोर हारिनि माबा माबिनो बिसोर लांसुनिया गोजा सालाब्ला मालायखौसो मानसि बुयो होनो बिसोरनो मानसि बुयो BTC आव गोजोन जौगानाय देरहानाय नांगौब्ला हाग्रामाजों था BPF जों